मोनसे सुबुं सांग्रांथि मेल आसाम केबिनेटनि फोरोंथायनि सायाव लानायनि थांखि आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा मावफुंनायनि सायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव हाथाइसालियाव मिरु दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे सांग्रांथि मेल हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ बानजायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथां आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो प्रशान्त बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बाहागो लायो लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय' बसुमतारी बाहागो लायो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो बाहागो लायो बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि, लोगोसे बाहागो लायो उदालगुरि जिल्लानि मेलेमजिबि सानसुमै आरो फरायसुलि आरो फरायसुला बिथांमोना बाहागो लायो। थांनाय 28 जुलाइ खालाराव आसामनि मन्त्रि परिषदआ जि थांखि लादों सोलोंथाइखौ लानानै बेयो जोंनि बर' राव थुनलाइ आरो हारि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय मोनसे गिदिर अलखद महरै दिनै गसंथेदों। मानो होनोब्ला आसाम सरकारा दिनै सोलिबाय थानाय गासैबो मिक्स मिडियाम जायफोर हाई स्कुल दङ, सेकेन्डारि स्कुल दङ, बे मिक्स मिडियाम फरायसालिफोराव इंराजि मिडियामखौ जाबसिननो नागिरदों आरो बेजों लोगो लोगो मा जाहैगोन, माखासे समनि उनावनो असमिया आरो बर' बिजोङा जोबहैगोन आरो इंराजि मिडियामासो बे थावरिहैगोन। आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों, पलिसिनि गेजेरजों आसाम सरकारा साफ्रोमबो एमएलएखौ बिधायक आदर्श बिद्यालय हिसाबै माने एडप्ट खालामनो थाखाय बिथोन होदों आरो बे बिथोनजों आसामाव थानाय 122सा एमएलएफोरा गावबा गावनि समस्तियाव गंफा गंफा सरकारि असमिया एबा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बिथांमोना बिधायक आदर्श बिद्यालय हिसाबै एडप्ट खालामगोन आरो बे फरायसालिफोरखौ सिबिएसइ कर्सनि इंराजि बिजोंनि खालामनाय जागोन होननानै केबिनेटआ थांखि लादों। बिनि गेजेरजों गं 126 जोंहा सरकारि फरायसालिफोरखौ इंराजि मिडियाम खालामनाय जागोन आरो गंफ्रोमबो जिल्लायाव गं 10 मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ इंराजि मिडियाम खालामनाय जागोन। थामहिनबा बिटिआर ओनसोलावनो 50 खन बेबायदि मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ बर' असमिया बिजोंनि मिक्स मिडियाम सरकारि फरायसालिफोरखौ इंलिस मिडियामाव बारस्लायहोनाय जागोन, सोलायहोनाय जागोन। आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों बिथांमोना सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनांगोन, कम्पालसरि गासै असमिया एबा बर' बिजों एबा गुबुन बिजोंनि फरायसालि, सरकारि फरायसालिफोराव फोरोंनांगोन होननानै बिथांमोना बिथोन होदों। आरो बे खामानिखौ फैबाय थानाय 2023 फैगौ बोसोरनि माने सोलोंथाइ बोसोरनिफ्रायनो बेखौ मावफुंनो बिथांमोना थांखि लादों। मा जागोन, जोंहा इंराजि होननाय मोनसे साबजेक्ट दंखायो आरो सानखान्थि आरो गोनोखो बिगियान बेखौबो इंराजि खालामनाय लोगो लोगो मोनथाम साबजेक्टआ इंलिस मिडियामनि जानोसै। थामहिनबा माने गासै सरकारि बर' मिडियाम स्कुलफोराव बा असमिया मिडियाम एलपि स्कुलफोराव 50% इंलिस मिडियाम खालामनाया फैगोन बोसोरनिफ्रायनो सुरु जासिगोन, जागायजेनसिगोन। आरो बेबायदि थाङोब्ला माने बिमा बिफाफोरा, गार्जेनफोरा मानो थाखायथ' खावसे इंलिस मिडियाम आरो खावसे बर' बिजों बा असमिया बिजोङाव फोरोंनो, बिथांमोना कमप्लिटलि इंलिस मिडियामावनो फोरोंनायनि थाखाय लुबैगोन। दा बे हिसाबै फैबाय थानाय बोसोरबा बोसोरद'नि उनावनो आसामनिफ्राय बा बड'लेण्डनिफ्राय कमप्लिटलि असमिया आरो बर' बिजोंनि स्कुलफोरा जोबलांगोन। आरो जों बेखौ मोजाङैनो मोनदांनो हादों जे आसाम सरकारा आसामाव आरो बड'लेण्डआव बर' बिजों आरो असमिया बिजोंनि जि फरायसालिफोर दङ, मिडियाम अफ इन्सट्राक्सन फोरोंनायनि जि शिक्षानि बेबस्था दङ, बेखौ फोजोबनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। बेखौ जों बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद दा मालाबाबो गनायनो हानाय नङा आरो साफ्रोमबो थै मोदोम गोनां बर' फिसाफोरा बेखौ माने गनायनानै लानो हानाय नङा। मानो होनोब्ला जों सोलोंगोन बिमानि राव होनानै जोंहा माने सोमावसारनाय जादों, जोंहा स्क्रिप्ट मुभमेन्ट जादों, जोंहा माने मुंख्लं जादों। बिनि उनाव जोंहा
हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय बड'लेण्डनि गिलु बालु सोमावसारनाय जादों हाजार हाजार मानसि थैदों बेबायदि बिग्रायनाय आरो गोबां हान्जाफोरनिबो बिग्रायारिफोर थैदों दा बिथांमोननि जि जिउ बावनाय बिथांमोननि जि जिउनि बेसेन थैनि बेसेन बेफोरखौ होनायनि उनावसो जों बर' बिजोंखौ मोननो हादों बर' रावखौ जों दिनै 8थि फारियाव थिसननो हादों बे समाव जुदि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोजोबनायनि थाखाय सरकारा खैसारि खालामो बेखौ जों गनायनो हानाय नङा बबेखानि जोङो काउन्सिल बिटिआर सरकारखौबो जों खावलायगोन बिथांमोना बे बिथिङाव गोख्रों राहा लानांगौ आरो बर' रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो सोमावसारनायनि फिथाइ महरै बिथांमोना दिनै काउन्सिलाव सरकार सालायगासिनो दङ गतिके बिथांमोननिसिम जोंहा दाबि दङ जे बिथांमोना बे माने जि सरकारि पलिसि स्टेटनि जि इडुकेसन डिपार्टमेन्टनि पलिसि बेखौ गोख्रोङै अजद हरनांगौ BKWC काउन्सिलाबो हरनांगौ बिटिआर काउन्सिलाबो हरनांगौ आरो आसाम सरकारखौबो जों बुंनो लुबैदों जे जों नांगौब्ला फिन सोमावसारफिनगोन अब्लाबो नाथाय बिथांमोननि बे थांखिखौ जों गनायनानै लानाय नङा MLA जाहैनाय जोंनि MLA बिथांमोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि मावथांखि लागोन नामा जोंनि सोंनाय बर'नि मोनसे गेदेर सोमावसारनायखौ दैदेननानै दिनै बिटिआरनि चिफ जानाय प्रमद बर' बिथाङा बर' बिजोंखौ माने फोथैनायनि बे आसाम सरकारनि जि थांखि बेयाव मदद होगोन नामा जोंनि सोंथि बर' हारिनि थाखाय दिनै बिथांमोना गावबा गावनि थांखि आरो बिथांखिखौ खेंफोर सारनानै होनांगौ बेखौ जों हास्थायदों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जेनेबा 6.3 जि क्लाउस दंमोन बेनि गेजेरजों आरो आसाम सरकारा नो मोर प्रभिन्सियलाइजेशन्स अफ दि स्कुल होननानै मोनसे जि थांखि लादों बे थांखिनि गेजेरजों आसामाव आरो भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनाय जानाय नङा दा बे अर्डारा बिटिआर गोरोबथानि 6.3 जि क्ल'ज बे क्ल'जनि बेरेखा आरो बिटिआर सुक्तिनि बे 6.3 खौ जुदि मावफुंनांगौब्ला आसाम सरकारनि बे थांखिखौ बिथांमोना उइथड्र खालामनानै लानांगोन फोसाबनानै लानांगोन आरो बे बिथांमोना जुदि बे डिसिसनखौ फोसाबनानै लाया अब्ला बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया माब्लाबाबो मावफुंजानाय नङा आरो बे सुक्तिया मोनसे माने फेलें जाहैगोन मोनसे आबुं बे जाफुंसारनायनि महरखौ मोननाय नङा सरकारखौ जों खावलायदों आसामनि गिबि मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम होदों बिटिआरनि चिफ बिथांनो जों मेम'रेन्डाम होदों BKWCनि चिफ बिथांनो जों माने लाइजाम हरदों दा बिटिआर सरकारा गाबोन जोंखौ हांख्रायदों सावरायनो थाखाय बिथांमोना जुदि सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि राहा लायाब्ला एबा बे जाफुंसाराब्ला आरो आसाम सरकारा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनाय गैयै मोनसे थासारियाव थाबाय थायोब्ला जों रायजो राजाफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय जागोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC बेंक PO बेंक क्लार्क बेंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360